खुलुमबाय स्टुडिअ आं दायदों राजीब बसुमतारी बे समाव सिक्किमाव जानाय गिख्रंथाव दैबानाजों जानाय जाथायखौ लानानै बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। सिक्किमनि बे जाथायाव एबा गिलु बालु गिख्रंथाव दैबानायाव जोंनि बिटिआरनिबो सासे लाइमोननि जिउ खहा जानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। सिक्किमाव दैजों बुखारजानानै थांनाय साननैसो सिगां 23 भारतारि फाइखिफोरा गोमानानै दंमोन एबा बुखारजानानै फबसिन जानानै बहाबा गोमानानै दंमोन आरो बेनिनो सासे भारतारि फाइखिया जोंनि बिटिआर ओनसोलनि होननानै मिथिना मोननाय जादों आरो बिटिआरनि बे भारतारि फाइखि लाइमोनखौ दिनै फबसिन जानाय थासारियाव बोखांनो हाबाय होननानै खौरां मोननाय जादों। बे समाव बिटिआरनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट सिक्किमाव जानाय गिख्रंथाव दैबानाजों सा 23 भारतारि फाइखिफोरा बुखार जानानै गोमाना दंमोन आरो बेनिनि मादावनो बिटिआरनिबो बाक्सा जिल्ला आनन्द बाजार हाटखलानि मिटु कलिता होननानै मिथिना मोननाय जादों आरो बे मिटु कलिताखौ एबा बाक्सानि आनन्द बाजारनि हाटखलानि मिटु कलिताखौ दिनै गोथै थासारियाव बोखांनो हानाय जाबाय एबा फबसिननाय थासारिनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों आरो मिटु कलिताखौ दिनै गावनि जोनोम जायगा बाक्सानि आनन्द बाजार हाटखलायाव गथाय फैगोनखौबो मिथिना मोननाय जादों। थांनाय 3 अक्ट'बर खालाराव बोथोरनि बेरफ्रुनायाव थाद'नाय गैयै गिलु बालु बार अखा सारअन्थाइनि जाहोनाव दै बानाया उसिफावदोंमोन सिक्किम नाङैनो आरो सिक्किमनि बे जाथायाव गोबां सुबुंनि जिउ खहा आरो 15,000निबो बांसिन सुबुंफोरा न' गैजायै एबा न' गोमाजादों आरो गोबां लामा दालां गारि मटरफोरा बायजोबलांनानै सिक्किमनि गाज्रि थासारिजों भुगिनांनो गोनां जादों गोबां सुबुंफोरा। बे समाव फिन नोंथांमोननि गेजेराव आपडेट लानानै फैदों सिक्किमाव जानाय गिख्रंथाव दैबानाजों बिटिआरनि सासे लाइमोननि जिउ खहा जानाय खौरांखौ बे समाव जोंनि खौराङाव सफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि सासे लाइमोना सिक्किमाव गाज्रि जिउ खहा जादों। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो सिक्किमाव गिलु बालु दैबानाजों भुगिनांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। सिक्किमाव दैजों बुखारजानानै सा 23 भारतारि फाइखिफोरा गोमानानै दंमोन आरो बेनिनो सासे भारतारि फाइखिया जोंनि बिटिआरनिमोन होननानै मोनथिना मोननाय जादों। बेजों लोगोसे रायजोनि बा आसामनि मराननिबो सासे भारतारि फाइखिनिबो जिउ खहा जानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मोननाय जादों आरो बिटिआरनि बे भारतारि फाइखि लाइमोनखौ दिनै फबसिन जानाय थासारियाव एबा गोथै देहायाव मोननाय जादों आरो बिटिआरनि बे लाइमोनानो जाहैबाय बाक्सा जिल्ला आनन्द बाजारनि हाटखलानि मिटु कलिता होननानै मिथिना मोननाय जादों। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना हाइलेन्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिखिरि दखना आर'नाइ दखना आरो हाइलेन्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।